खुंग्रिंगुरि बर' थुनलाइ आफादनि 23 बोसोरारि जथुमा, खुंग्रिं दालाइसा एबसुनि 82 बोसोरारि जथुमा, खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघनि 83 बोसोरारि जथुमा, खुंग्रिं दखरा बर' समाजनि 63 बोसोरारि जथुमा, खुंग्रिं दखरा बर' समाजनि 63 बोसोरारि जथुमा, खुंग्रिं जौगाखां आफादनि 53 बोसोरारि जथुमा आरो खुंग्रिं हिमालय हारिमु आफादनि 22 बोसोरारि जथुमा। गासै मोनद' माहारियारि आफादफोरा जथायै चिरां जिल्ला खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों बोसोरारि जथुमा खुंफुंदों। थांनाय साननिफ्राय जागायनाय बे बोसोरसालिया जथुमाया दिनै जोबनानै थाङो। दिनैनि गेवलां मेल हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सहेन्द्रनाथ बसुमतारी, मेल बेखेवगिरि महरै EM Ranjit Basumatary, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी, चिरां डिभिजननि DFO Khunjan Basumatary बिथांमोनजों लोगोसे मोनद' माहारियारि आफादफोरनि जिल्ला आरो मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनहा खौसेयै बाहागो लायो आरो हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामनायजों लोगोसे खौरांनि गेजेरजों गोबां गोनां गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। खुंग्रिं ओनसोलनि मोनद' माहारियारि आफादफोरा जथायै नैबे समाव मोनसे बोसोरसालिया नोंथाङा बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों, मा मेसेज होगोन? दिनै आङो नैबे खुंग्रिं ओनसोलाव अर्थात खुंग्रिं जथाय गोजौ फरायसालिनि बे गेलेग्रा फोथाराव आङो बे ओनसोलनि मोनद' जातिय संगठनफोर आफादफोर जेरैहाय जोंहा गुदि बर' थुनलाइ आफाद, दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, ट्राइबेल संघ आरो बेबादिनो जौगाफु आफाद, माखासे द'था आफादफोरजों ज' जानानै जे बोसोरसालिया मोनसे जथुम्मा खुंदों, बेयो बे ओनसोलनि खौसेथिनि जे नेरसोन, बे खौसेथिनि नेरसोनखौ आं नुनो मोनदों। आरो आं बेखौनो बुंगोन रायजो राजानो, आं बेखौनो मेसेज होगोन जे बे खुंनायनि गेजेरजों जोङो जोंनि ओनसोलनि बे खुंग्रि ओनसोलनि जेसेबांनाखि जोंनि हारिनि मानसिफोर दङ, जेसेबां आफाद दङ, जेसेबां जोंनि दोलोफोर दङ, जोङो खौसे लाखिनो हागोन बेनि गेजेरजों। आरो दिनै खुंबाय, बेखौ आरो बोसोरै बोसोरै जाहाथे खुङो, आं बे ओनसोलनि मोनफ्रोमबो दोलोफोरखौ आं दहायबो बुंदों, आं दाबो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन आरोखि, जाहाथे बेखौ बे स्पिरिटखौ बे खौसेथिखौ जाहाथे लाखिबाय थायो, आं बेखौनो आं खावलायगोन आरो। नोंथाङा नोंथांनि स्पिरिटआव फंसे बाथ्रा बुंदों, दा बर' बिजोंजों फरायनाय लाइमोनफोरनो गिबियाव BTR सोरखारनिफ्राय साख्रिनि थाखोआव गिबि खालामनांगौ होननानै नोंथाङा बुंदों। आङो थांनाय दाननै सिगां जे BTR सोरखारा टेट क्वालिफाइड बिजाथिफोरनो साख्रि होदों, फोरोंगिरि साख्रि आरोखि, बेवहाय जों खावलायनाय बादि प्रथमाव बर' बिजोंजों फरायनाय जायफोर केन्डिडेट टेट क्वालिफाइड बिथांमोननो सिगां सुबिदा होग्रोनांगौ होननानै जों खावलायनाय लेखा जोङो जोबोद गोजोनदों, BTR सोरखारा बेबादिनो खालामदों आरोखि। सेकेन्डआव जायफ्रा इंराजि मिडियाम फरायदोंब्लाबो बर' बिजों बर' साबजेक्ट लादों बिथांमोननो होनाय जादों। बेयो BTR सोरखारखौ जोङो बाख्नायनांगोन आरोखि, जों मोजां माने जों जोबोद मोजां मोनदों, गोजोनदों। प्रमद बर'नि जे सरकार BTR सोरखार, बेखौ जों बिराद मोजां मोनदों। आरो जोंहा दा जोंहा एडभार्टाइज लाबाय थानाय दा साख्रिनि जे एडभार्टाइज होदों, फोसावबाय थादों, बे बेलायावबो जों बेखौनो बुंगोन जे फैगोन समाव BTRनि जेनाखि साख्रिनि एडभार्टाइज होबाय थादों, बाहायबो जाहाथे जोंनि बर' बिजोंजों फरायनाय जोंनि बिजाथिफ्रा जाहाथे सिगांग्रो खाबुखौ मोनो, बेनि फारसे जोंनि BTR सोरखारा जोथोन लानांगोन बे बाथ्रानि सायाव। आरो जोंबो जातिय संगठनफ्राबो बे बाथ्राखौ जों सानबाय थादों, आरो जोङो उननि समाव जोङो बेनि सायाव जों डिटेल्सै सावरायनानै जोङो BTC सोरखारखौ लोगो हमनानै बाथ्राखौ सावरायगोन नाजागोन आरो। जोंनि बर' बिजोंजों फरायग्रा सुबुं अनजिमाया बहुद खम जादों दा। खमा बहुद खारन दङ, बेनि गेजेराव 10थासो दङ। जोङो ओरैनो साननानै नाय, जोङो गोदो बिदा फंबाय साब्रै साबामोन, दा खिन्थु जों दानि समाव जों नुयो जोंनि गार्जेनफ्रा गथ'फोरखौ लाला, मेक्सिमाम सानै, आरो जों सासेखौनो दा बांसिन नुसै आरोखि, साफा साफाल' गथ' लायो, सानै सानैल' गथ' लायो। बे बेलायाव जोंनि फरायसानि अनजिमाया खमायबाय। बे हिसाबै बर' बिजोङाबो निस्सय खमायगोन। आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे इंराजि मिडियामनि एट्राकसन, खना खनला जायगायाव इंराजि मिडियामफ्रा माने मैखुन बेरनाय बायदि दिनै फसंजादों। जोंनि गामिनि ओनसोलनि मानसिफ्राबो बेखौनो मोनसे माबा साननानै माने मोनसे जावरिखांनाय बादि आरोखि इंराजि मिडियामल' गोसो जादों। खिन्थु जों नुनो मोननायाव फुरा भाबै फोरोंथायनो हायाखिसै। सोरखौबा क्लास 5सिम फोरोंनानै थाफिनबाय, रांखावरिनि बाथ्रा दङ, खारन बे माबासो प्राइभेटसो नालाय, बेयाव थाखा फैसानि गोनांथि दङ। आरो बेबादि जोङो न'खराव फोरोंग्रा मोजां गाइड खालामग्रा गैयाबो जानो हागौ। जोंनि गभर्नमेन्ट स्कुलावथ' साधारन बिमा बिफा लेखा रोङैफ्राबो फोरोंगासिनो दङ, आरो बेबादिनो फोरोंनो हायो, गावनि बिजोंजों फरायनाय नालाय बुजिनोबो हायो। दा इंराजि मिडियाम हगारनानै खायफाया आस'खान्दा लेखा गारनांगौ जादों आरो बर' मिडियामाव फैफिननांगौ जादों, बेबादि जागासिनो जों थानायखौ जों नुदों। नाथाय नैबे बर' बिजोङाव स्टुडेन्ट खमायनाया बहुद खारन दं। फारसेथिं स्कुलफ्रा जेराव मोनसेल'मोन गोदो, बेयाव गंब्रै गंबा स्कुल जाबाय, बाहाय एसे सारलानाय जाबाय। प्लास जोंनि फिसाफ्रा खांनायफ्रा खमायलांबाय, सासे सानैनि बारा गैला। गोदो 8 जन 9 जन मिनिमाम साब्रैखौ माबाय खांखायोमोन, नङा होमबा? दा खिन्थु बे रोखोम गैला, जों नुला आरोखि। बेनि माखासेया इंराजि मिडियामाव थांबाय, नङा होमबा? बे रोखोम जागासिनो दं आरोखि। दा नोंथांमोना साननैनि हाबाफारिजों खुंग्रिं ओनसोलनि मोनद' माहारियारि आफादफ्रा जथायै नोंथांमोना दिनै मोजां मोनसे हाबाफारि खुंफुंदों, जेनेबा जथुमा हाबाफारि लादों, दिनै जोबथा हाबाफारि। आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि मोन 6था आफाद, बे आफादफ्रा जथायै मोनसे गावबा गावनि बोसोरसालिया जथुमा, बेखौ जोङो थांनाय 10 डिसेम्बर आरो 11 डिसेम्बर बेहाय जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंग्रिं जथाय गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथार, बे फोथाराव जोङो खुंफुंनो हाबाय। आरो बे खुंफुंनायाव मैया जोंहा जथेस्थ' जोंनि जेखिनि गुबुन गुबुन दालाय आफादनि मावख' बेखेवनाय बेखौ जों खालामदों। आरो बेनि उनावहाय जोङो मोन 6था आफादनि जे थान्दै जथुम, बे थान्दै जथुमखौबो जोङो मोजाङैनो जोङो जथुमनानै जोङो मावफुंनो हाबाय। आरो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद बेखौबो जोङो दाफुंनो हानाय जाबाय। आरो दिनैहाय थामहिनबा दिनै 11 डिसेम्बर बाहाय जोंहा बे मोनद' आफादनि जे बोसोरसालिया जथुमनानै जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोंहा दिनै जोंनि लेंहरनाय बादि जोंहा बाहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादों बर' थुनलाइ आफादनि जोंहा नेहाथारि मानाव गेदेर सहेन्द्र नाथ बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैदों। आरो बिथाङा नुजाफैनानै जोंनो गोबां माखासे बेसेन गोसा बिबुंथि बिथाङा जोंनो होलांदों। आङो बिथांनो रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो बे गेवलां मेलावनो जोंहा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन जोंनि BTR नि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथाङाबो बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनानै गावनि बर'फ्रा 7000 रोजा बोसोरनि सिगां बे हालामाव जे रायजो जादोंमोन बिनि माखासे बेखेवथि बिथाङा जोंनो होलांदों। आरो निस्सय बे बेखेवथिनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा एसेब्लाबो थुलुंगा मोनगोन, आं बेखौ मिजिं खालामो। आरो बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि खुंफुं आफादा दिहुननो लानाय जे खौसेथिनि नेरसोन जे बिजाब, बे बिजाबखौबो जोंनि चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि जोंहा मानाव गेदेर आफादगिरि सुकेल बसुमतारी बिथाङा बाहाय बेखेवफैदों। आरो बेखेवनायनि गेजेरजों बिथाङा लाइमोन जोलैखौ, इयुन जोलैखौ साफा साफा थुनलाइगिरि जानो थाखाय बिथाङा खावलायदों। बिजाब दिहुननानै समाजाव, हारियाव, देशआव, मुलुगाव फोसावनो बिथाङा इयुन जोलैखौ बिथाङा खावलायदों। बे जोंनि थाखाय मोजां मोनसे साइन होननानै आं सानदों। आरो जोंहा बाहाय जर'खा आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा मानाव गेदेर आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा बाहाय जोंजों लेंहरनाय बादि बिथाङा जोंजों बाहागो लानानै जे गोदान जोलै फरायसा फरायसुलिफोरखौ जोंनो साफा साफा IAS officer, IPS officer, DC, SP बायदि बायदि सुबुं धोन आरजिनांगौनि थाखाय बिथाङा जोंनो बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जोंनो फोरमायलांदों। आं बिथांनोबो साबायखर जासिगोन। आरो जोंहा बाहाय गोबां जोंनि गुबुन गुबुन ओनसोलनि बाहाय जोंनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लाफैदों। जोंनि मोनद'था आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय गावबुरा बिथांमोन, रायजो राजा बिथांमोन, हेडमेन बिथांमोन, फरायसा बिथांमोन आरो जोंनि नोगोरारिफ्रा बाहाय मैखोमै बाहागो लानानै जोंनि नैबे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो हादों। आं बेखौ मिजिं खालामदों। आं बेखौनो खावलायनो लुबैगोन जे जोङो थांनाय 2018 मायथाइयाव जोङो खुंग्रिं ओनसोला 100 बोसोरनि फोरबो फालिथाय जों बेखौ खुंनो हादों। आरो बाहाय जोंनि खुंग्रिं ओनसोलाव जेसेबां गोबां आफादफोर दङ बे आफादखौ जों खौसे खालामनानै जोङो बे खुंथाइखौ जों खालामनो हादों। आरो देग्लायबो जे जोंनि आफादफोरनि संबिजिरा गोरोबलायाब्लाबो गोरोबलायैनि गेजेराव खौसे खालामनानै जोङो मोनद'था आफादखौ जों खौसे खालामनानै दिनैहाय जोङो मोनसेयैनो साननैनि गेजेरजों बेबायदि जथुम्मा लानाया जोंनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानानै थागोन। आं बेखौ मिजिं खालामो। आरो आं खावलायगोन जोंनि खुंग्रिङाल' बिदिन्थि गोनां जायोबा जानाय नङा, दा गुबुन गुबुन जायगानि आफादफ्राबो खौसे जानानै बेबायदि गोरोबलायैनि गेजेराव जों खामानि मावनो हायोबा जोंनि ओनसोल लुखांनाय, हारि जौगाहोनाय बायदि बिथिङाव जोङो जौगानायनि थाखाय एसे जों खामानि मावनो हागोन। आं बेखौ मिजिं खालामो। नभेम्बराव जादों, डिसेम्बरावनो बिबान सोलायलायनायबो जादों। बेनि गोदान बिबान माबायदि ओनसोलनि जानानै मावजानो लुबैयो? दिनैहाय आङो खोब गोजोननाय मोनदों जे जोंहा मोनद'था आफादनि जे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जाबाय। दा बाहाय जोंहा खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि जा गोदान आफादगिरि हिसाबै जा दीपक महिलारि बिथांखौ जों मोननो हादों। गाहाय नेहाथारि हिसाबै जों अशक नार्जारि बिथांखौ जों मोननो हादों। आरो जोंहा खुंग्रिं दख'रा बर' समाज बिनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाबाय। बिरसरन नार्जारिया गोदान आफादनि आफादगिरि आरो बिनद बसुमतारिया गोदान आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै जों बिबान मोननो हादों। आरो जोंहा खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ बिनि जोंहा गोदान आफादगिरि हिसाबै कान्थलाल नार्जारि आरो जोंहा गाहाय नेहाथारि कामिनि कुमार बसुमतारि बिथांखौ जों मोननो हादों। आरो जोंहा खुंग्रिं हिमालय हारिमु आफाद बिनि जोंहा आफादगिरि हिसाबै जोंहा परबिन बसुमतारि आरो जोंहा गाहाय नेहाथारि हिसाबै जोंहा रनजित नार्जारि बिथांखौ जों मोननो हादों। आरो जोंहा खुंग्रिं गोजौ फरायसा खुंग्रिं जौगाखां आफादनि जा गोदान आफादगिरि हिसाबै आंखौनो थामहिनबा बिरदाव मुसाहारिखौ आंखौ आफादगिरि महरै गायसनदों। आरो लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै जा नेरसोन औवारि बिथांखौ जों मोननो हादों। आं बेखौनो गोदान आफादनि बिबानगिरि जानानै आरो मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफोरखौ आङो खावलायगोन, आङो दिनैहाय बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि आफादा मोनफा मोनफा जा नोजोर, मोनफा मोनफा मावबिथांखि भिजन एन्ड मिसन बेखौ निस्सय जोङो खालामनानै लानांगोन। आरो जों आसा खालामो फैगौ 100 बोसोरनि थाखाय बे आफादा गावबा गाव बिथांखि लानानै खामानि मावगोन। राव, थुनलाइ, हारिमु, समाज गासै बिथिंखौनो जों फोजौनायनि थाखाय नैबे सिन्थाखौ लानानै जों खामानि मावनांगौ दं होननानै आं सानदों। आरो जोंहा खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो जोंहा बाहाय जथुम्मानि गेजेरजों गोदान आफादनि बिबानगिरिखौ जों मोननो हादों। जोंहा देरहासात बसुमतारिखौ जों आफादगिरि आरो बिरदाव बसुमतारिखौ जों गाहाय नेहाथारि हिसाबै जों मोननो हादों। आं आसा खालामगोन मोनफ्रोमबो आफादा जाहाथे गाव गावनि नोजोर आरो मावबिथांखिखौ लानानै खामानि मावोब्ला जोंनि समाज, जोंनि हारि, जोंनि इयुना निस्सय गेवलांसार जागोन। आरो जोंनाय सानबादि जों सानसे समाव बयजोंबो जोङो रायखांजागोन आरो जों बयजोंबो मान होजागोन। आं बेखौ मिजिं खालामो। बाख्नायनांगोन जे गुबुन गुबुन आफादजों मोनद' माहारियारि आफादफ्रा ओनसोलनि मोनद' माहारियारि आफादफ्रा दिनै मोनसे जथुम्मा हाबाफारि साननैनि हाबाफारि दिनै जोबथा हाबाफारियाव हांख्रायनाय बादियै आङो दिनै खुंग्रिं ओनसोलाव 6था माहारियारि आफादफोरनि बे मिटिंखौ खोनासंनो फैदों आरो बाहाय नुजाफैनानै आं गोजोननाय मोनदों। आरो बे माहारियारि आफादफोरनि मिटिङाव नुजाफैनानै रायजो राजाफोरखौ आङो खावलायनो सानदों जे खुंग्रिं ओनसोला गोदोहाय माने हाग्रा ओनसोलमोन। बे हाग्रा ओनसोला बारा गोबाव जायाखै। खुंग्रिं ओनसोला बाहाय जों लागोनिबो मानसि दंफैयो। दा हाग्रा सेराव रायजो जानायखाय बिथांमोननो जाहाथे सांग्रांथि होनो हायो बे थांखिखौ लानानै जोंबो दान्दिसे नुजाफैनाय जादों। दा माने खुंग्रिं ओनसोलखौ बुंनो थाङोब्ला गोदोहाय माने अरनबारिमोन, दा दिनै फांसेबो बिफां नुनो मोनलिया। बे थासारिया मानो बिदि जाखो? दा जोङो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरबो दंफैयो। थुनलाइयाव जों दावगादों, समाजाव जों दावगादों, सिक्खा दिक्षायाव जों दावगादों, अर्थनितिकआव जों दावगानो नाजादों, नाथाय बेराफारसे जोंनि नेचारेल रिसर्सआव जोङो माने खहा जालांबाय थादों। दा बे खहा जालांबाय थानाय नेचारेल रिसर्सखौ जों मारै संरैखाथि खालामनो बिनि फारसेबो जोङो सांग्रांथि लाबोनांगौ माहारियारि आफादफोरा। नङाब्ला जे जोङो गिदिर गिदिर राव बुंनानै गुबुन हादोरनि गुबुन रायजोनि सुबुंफोरखौ आलासि महरै लिंहरनानै जोंनाव उमुख दं, जोंनाव ओरैबादि दं, जोंनि जायगाया ओरैबादि समायना, मिथिंगायारि समायना दं होननानै जोङो लिंहरो, नाथाय फैनानै नायफैब्ला लांदां आयना। अब्ला लाजिनांगोन ना लाजिनाङा रायजोफोर? जों माखौ जोंनि थाखाय जोंनि ओनसोला मिथिंगाजों बुंफबनाय समायना रमायना होननानै माखौ खोन्थानो? दा बेबादि जाहाथे जोंनि बे ओनसोला गुबुनफोरनोबो जोंनि थाखानाय नेसनेल रिसर्सफोरखौ संरैखाथि होनानै जुदि जोङो लाखिनो हायोब्ला जोङो गोग्गानानै बुंनो हायो जे जोंनि जायगायाव बेबादि दं, आरो बुंनायल' नङा जों दिन्थिनोबो हायो। दा बेबादि जोङो संरैखाथि होनो थाखाय सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो माहारियारि आफादफोरनि बे मिथिङाव जोङो नुजाफैदों। दा दिनै हाग्रा ओनसोलाव दिनैबो दानस्रांनाया बन्द' जायाखै। जोङो डिपार्टमेन्टनिफ्राय लिंहरदों माखासे मेन पावार, माखासे जोंनि फरेस्ट बेटेलियनफोरखौ लिंहरनानै जोङो दिनै माने प्रटेकसननि थाखाय जोङो डिउटि होबाय थादों। थाबैनो जोङो माबा मोनसे राहा लायाब्ला बे दानस्रांनाय हाबाफारिया बन्द' जानाय नङा। दा बे जेब्लासिम बन्द' जाया अब्लासिम जोंनि नेसनेल रिसर्सआ बेबादिनो खहा जालांबाय थागोन। दा ओंखायनो रायजो राजाफ्राबो सांग्रां जानाया मोजांसै, आरो हाग्रा दानस्रांग्रा बिथांमोनखौबो जाहाथे बुजायनानै लाबोफिनोब्ला मोजां होननानै जों बुंनो सानो। निर्गच्छति निर्गच्छति स्वपरिवाराय निर्गच्छति तत् वनम अतिक्रमात् स्वपरिवाराय निर्गच्छति। थारमाने फैफिनदो फैफिनदो बै हाग्रा दानस्रांनायनिफ्राय गावनि न'खर संसारखौ लानानै फैफिनदो होननानै जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय खावलायो। Thank you, गोजोन्थों।